आच्छा बारु थाइबानि लारु मा नांगौ होनदोंमोन नोंथांमोननो? जोंनो दलं नांगौ सार। जोंना गथ'फोरा नैबे दैमाखौ बारनानैसो फरायसालियाव थांनांगौ। दैलांबाथाय स्कुलावनो थांनो हाबावा। आच्छा बारु थाइबानि लारु होगोरलाय। बे दैमानि थाखायनो दलं नांगौ नङा होमबा नोंसोरनो? औ। आच्छा एसेसो सानस्रिनो रोंगौना रोङा नोंसोरलाय? रोंगौ सार। होमबालाय माथोबाव सानस्रिनानै थां। गासिबो खामानियाव सरकारखौ लोब्बा लाखिबा जानाय नङाना। सानस्रिबासो देहाया राफोद थायो। नुवाखै साइन्टिस्टफोरा बुङो, डाक्टरफोरा बुङो मानसिया सानसेयाव 5 मिनिटबाबो 10 मिनिटबाबो सानस्रिनांगौ होननानै। बे दैमायाथ' खथ्थ' मोजां सानस्रि सानस्रि थांदोब्रा। नाथाय सार फरायसालियावलाय बोरै सानस्रिनानै थांनो? बेबो नंगौ नंनायालाय। होमबाबो सेल्फ डिफेन्सनि थाखाय सानस्रिनो रोंनाया जोबोद मोजां। साफ्रोमबो मानसिफोरानो सानस्रिनो रोंनांगौ। आं दलं मोजां लुनानै होबायानो जेनेबा। मालाबा हरफोराव गारलिनानै बे दलंनिफ्राय नैबे दैयाव गोलैबायनो दैमायाव। होमबाना सानस्रिनो रोङाबा नों गबनानै थैबायना। बेनिखायनो सानस्रिनोबो रोंनांगौ। गासिबो सेल्फ डिफेन्सनि खामानिफोरखौ गावबा गावनो रोंजोबनांगौ। बेवहायलाय मन्थ्रिफोरनि सायावल' लामा नायबा जानाय नङाना। सार गासिबो मानसिया सानस्रिनो रोङा सार। आरो सोर सानस्रिनो फोरोंनो? जोंनो दलंनि गोनांथि सार। जोंहा बे दैमानि थाखायनो जोबोद खस्थ' जागासिनो। फरायसालियाव थांनायनिफ्राय डाक्टर अजा हमनायनिफ्राय गासैबो बिथिङावनो जों गामिया उनफिननानै दङ सार। बेनिखायनो जोंनो दलं मोनसे बानायनानै होथारदो सार। नोंसोरखौलाय एसेबां भितराव सोर थाफैनो होनांगौ जाखो? आच्छा बारु थाइबानि लारु जियानो जादोला आं दलं मोनसे बानायनानै होगोन। बेनि उनावहाय दलं बानायनायावबोथ' बिराद फैसा थांगोन। बेनिखायनो नोंसोरबो एसे नांफानानै होनांगोन आरो दै। एसे खामानिफोरखौबो नांफानानै होदो। जेब्ला मिस्ट्रिफोरा दलं लुगोन एसे नोंसोरबो एसे मावफानानै होयोबासो एसे फैसाफोरा एसे खम खरसावनो जागोन। बाखि सरकारनि फैसा होननानै बेफोरबायदि लामा नायबाय थाबा जानाय नङा। नोंसोरबो ओंखारफानांगोन। सार जोंनो दलंखौ माला लुनानै होमारगोन? फैगोन मासनिफ्राय स्टार्ट खालामगोन। अब्लासिम नोंसोरबो बेवहायनो खामानि मावफैबाय थानांगोन। सार जोंहाथ' गुबुन खामानिबो दं। नोंसोरनोसो दलं नांगौ दा। आंनोथ' नाङाना, मालायफोरनोथ' नाङाना। बेनिखायनो गामिनिफ्राय सासे सासे मानसि ओंखारफानानै दलं लुनायाव ओंखारफानांगौ बास। आंनिफ्राय माबा मोनसे मोननो लुगैदोंबा नोंसोरबो माबा मोनसे होनांगोन ना। जागोन दे आं गावबुराजों रायलायगोन। नोंसोर थांदो। सार गामिनि मानसिफोरखौ बिदि बुंनाया मोजां जागोनसे। मन्त्रि एमएलएफोरा जेसेबां मोजां खामानि मावनानै होआ गाज्रिखौ नुबाय थाखागोन। आं बेयाव दलं लुनानै होगोन। माबा मोनसे बदनामखौ मोनखागोन। आरो अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा आं जेसेबांखिनि मोजां खामानि मावा गाज्रिखौनो एख्ल' एख्ला नागिरबाय थाखागोन। आरो फारसेथिं आंहा बेसेबांबा गिदिर सिमां। बिदि दलं लुनायावनो आङो गावनि थांखिखौ आङो गाहायाव दोननो गोसो गैया। बेनिखायनो जाखिनि फान्ड मोनगोन बेखौ एसे एसेल' बाहायनानै रायजोफोरखौ हेफाजाब होगोन। आरो रायजोफोराबो आंनिफ्राय माबा मोनसे मोननो लुगैदोंबा बिसोरबो माबा मोनसे होफानांगोन। हाजिरा मावफानांगोन। जेसेबांखिनि दलं बानायनानै होगोन गावसोरबो मावफानांगोन। नों बेखौ मिटिं खालामनानै खोन्थाहैबानो जाबाय। जागोन सार। थांनो हासिगौ। जागोन सार। गामियालाय मा इसिबां मोजां जाखुमानानै दं। गोदो उन्दैयाव बेवहाय लांथं थं दुगैफैनो मोनखांनाय गोसोआव दं आं। आंनि सनसुलुआवनो ना मागुराव अरनायखौ दाबो गोसोआव दङलै आं। लांथं दुगैबालाय मायाबा नोजोर होखागोनथ' आरो ना मागुर, ना सिंगि, ना फिथिख्रि गासैबो। जियानो जाया मानो बे दलं लुनायनि खामानिखौ लाहार फाहार खालामनांसिगोन। आरो सोर मिस्ट्रिया लुगोन सोर इन्जिनियारा लुगोन बेखौ पात्ता लानायनि खामानिया नोंसोर सानैनाव। जायखिजाया बेवहाय दलं बानायोबा बे दलंनि नामा आंनि जानांगोन। नङाबा दलंखौनो उरखायफिनथारगोन आं। जागोन बस। थां गारिफोरा ओरै फिदिंनानै लाबो। जागोन सार। बास बेनि उनाव बहा थांगोन बास? बेनि उनाव बहा थांनो? बिखुनजोनि न'आव थांनोसै। बिखुनजोआ आंखौ गोसोखांनाया बिराद गोबाव जाबाय। बेनिखायनो बिखुनजोखौ खबर लाहैनोसै। लोगोसे बिबोनां सना फामे गदायखौ। अके बास। मिनिस्टार जाबाबो टेनसनानो जोबा माथो। माबा मोनसे बिफैलाबाय थागोन। आं मालाय बबेनिफ्राय बेसेबां सोरखौ नायख'बावनांगौ जाखोब्रा। मालाबा जेबो खालामालासिनो ब्लड थांगारगारगोनलां। बेनिफ्राय माखासे मानसिफ्रा मा जायो जाबाय थाथोंसै। बिदि सानबाबो बर' हारिया बिराद गाहायाव गोलैनानै थागोन ना। ओरैनोबा बर' हारिनि जायगाखौ लानो थाखाय गोबां हारि ओंखारखुमानानै दं। 6था जनगोष्ठिया एसटि बिगासिनो दं। अब्ला 6था जनगोष्ठिया जुदि एसटिखौ मोनमारोबा अब्ला जोंखि मोन्थाय मोनगोन ना। जोंनि जायगाखौ लानोथ' गोबां मानसिफ्रा दासिमबो खुगाया एकदम सालाय लेंलाब जानानै दं। माखासे हारिफोरा जोंनि रावखौल' रायलायनो बाखिसै। माखासे लाजोब्बायानो जोंनि आगजु आग्ला, जोंनि एकदम गाननाय जोमनाय। दा बेफोरखौ मालाय आं हारसिं दबथायनो हागोन ना? हाया। बेनिखायनो हारिखौ दबथायग्रोनांगोन। हारिखौ सिगां फाहामग्रोनांगोन, बेंखनग्रोनांगोन। बिनि उनावहायसो आङो दलिंखौ नायबाय थानोसै खोमा। आयबा औवानि गोबायबाय मोनसे लुनानै होफैगोन रा। सिगांग्रो बर'खौ गोजौआव लांग्रोआबा जानाय नंला। न'नि बेराखौ लुग्राबा जानाय नङा। न'आ उनावहाय मा जायो जाबाय थाथों। न'नि बे हा बिगाखौसो बेंथेग्रोनानै लानांगोन। न'आ हाथरखि नुहुरलायनाय जाया मानो, अखा सेर जालायनाय जाया माने। जायखिया न'नि बिगानि हायाल' बेंखननानै फाक्का जाग्रोबानो जाबाय। जाहाथे रावबो हाबनो हाया, रावबो मोसौ बोरमा एरा गेरा जिबौफोरा। बेनिखायनो न'आ जिफ्लंलांथों। न'नि बिथानि हाखौल' सोरगिदिं फाक्कानि सनानै बानायजोबनोसै। जुदि आङो न'खौ गब्लं दोननानै न'नि बिथाखौल' फाक्कानि होनानै होयोब्ला बुजिगोन ना मानसिफ्रा? बुजिनाय नङा।
मा मावदों अमाराजाया होननानै आंखौसो बखिगोन रायजोफोरखौ गासैखौबो हमै हमै बुजिना आङो बुजिहोनाया बेसेबां गोरलै खामानि नङा बे गोरलै खामानियानो नंखाया बेनिखायनो रायजोफ्रा मा सानो सानबाय थाथों रायजोनि न'खरनि जेंनाखौ ज्राब दोनथ'नानै हारिनि जेंनाखौसो सुस्रांहैनोसै आं जा होगा देखा जाएगा दङमोन सानै बोराय बुरि गैयामोन बिसोरा गथ' गथाय सोर बहा मा जादों मा गालिलि नायबाय थाखो आंखौलाय नोंखौ आं मखस्थ' लानो होदोंमोन ना सार नों आंखौ मखस्थ' लानो होआखै नायनानैसो फरायनो होदों आच्छा नंगौ नामा औ सार होमबालाय माखौ नायबाय थाखो फराय दङमोन सानै बोराय बुरि गैयामोन बिसोरा गथ' गथाय फरायबाय था खोनागासिनो आं दङमोन सानै बोराय बुरि गैयामोन बिसोरा गथ' गथाय सानसेखालि बोराया थांबाय ना गुरनो नायाव फैफाबाय एम्बु मासे एम्बुनिफ्राय ओंखारबाय जिबौ मासे जिबौनिफ्राय ओंखारबाय फिसा मासे फिसानिफ्राय ओंखारबाय सियाल मासे सियालनिफ्राय ओंखारबाय गराय गरायनिफ्राय ओंखारबाय मावजि मावजिनिफ्राय ओंखारबाय मोसौ मोसौनिफ्राय ओंखारबाय मोख्रा मोख्रानिफ्राय ओंखारबाय बोरमा बोरमानिफ्राय ओंखारदों मावजि मावजिनिफ्राय ओंखारदों मैदेर मैदेरनिफ्राय ओंखारदों फेसा फेसानिफ्राय ओंखारदों सियाल बरिया आं सिटाव जिरायफिन सार बेनि फरायनाया जायाखैने बेयो जाला मालासो फरायदों जाबाय गासिबो गोरोंखा नोंसोरो थां जिराय थां सार प्रिन्सिपाल फैदों प्रिन्सिपाल सारालाय सार नोंखौ थगायदोंसो बेयो आच्छा गावनि फोरोंगिरिखौ बिदि खालामो नोंसोर आं दसेल'सो मेगन मिसिबदों नोंसोरखौ नायदोंसोब्रा आङो नोंसोर बेसेबां एक्टिभ बेसेबां फरायो होननानै जेब्ला आं फोरोङो नोंसोर थेन्थावनानै थायो नोंसोरनि एग्जामावबो आं नोंसोरखौ बदला लाफिनगोनब्रा आं फोरोंबाथाय नोंसोर गोसो होआ आं दा टेन्थाव लानायखाय नोंसोर बिराद मोजां मोनदों नङा होमबा नोंसोरखौ आं बिराद मोजाङैनो मिथिगौ बेनिखायनो आं दिनै नोंसोरनो ओरैबायदि होमवर्क हरगोन गाबोन नोंसोर बानायजोबनानै लाना फैनांगोन नङाबा नोंसोरनि न' थांनानै गासैखौबो बिमा बिफानो एरनानै होजोबगोन फंसेनि जायगायाव 10ता बारा खोन्थाहैगोन बेनिखायनो नोंसोरो आंखौ एसेबां रेजेङाव लानाङा नैबे टपिराम सारखौ नोंसोरसो मानसि मोजां जागोन नोंसोरसो साख्रि लाहैगोन नोंसोरसो फैसा थाखा दांनो मोनगोन आंनि जायगायावल' बेवहायनो थाबाय थागोन बेनिखायनो आंनि खोथाखौ गोसो होनानै खोनासं आरो आग बारायलां आंलाय ओरैनो टेन्थाव लादोंसो नोंसोर बेसेबां मोजां फरायसा होननानै बा खुसियानो लाख'लायनो हालाय जालायदोंना नङा सार आं फरायबाय थाखादों मा आं थगायदों नामा आं थगायदों नाय सार बाप्पावै बेल बुस्ला मोनलायो आंखौ गारनानै थांबाय दानि गथ'फ्रालाय मा एसे फाल्थु गोजा आरो नैबे थाखो खथानिफ्रा बांसिनद्राय आरो मालाबाथ' आंखौ प्रिन्सिपालनो खोन्थाहैगोन होननानै धमकिसो होलायबावो मानिनांगोन नैबे क्लासरुमनि गथ'फोरखौ मानिनांगोन ओमफ्राय आंहा दिनै बिफा बोरायजों एसे थरखा थरखि जाहैनांगौ बेयो आंनि 50 बिघा हाखौ नोजोर होफिनगासिनो ना एसे हिसाब खिथाब लाहैफिननि बोराय मांथानाव थेंक इउ सो माच बानलु बेदां आंजों लोगोसे माउथ फुजि हाजो नायफैनायनि थाखाय हाजोखौ आङो उन्दैयावसो लेखाफोराव नुबोनायमोन लेखाफोरनि कभारफोराव गोबां नुबोबाय दिनै नोंजों नायनो फैनानै जोबोद मोजां मोनसिनबावबाय बानलु बेदां आंनि थाखाय दिनैनि बुब्लिया थैजासिमनि थाखाय गोसोखांथि जानानै थासिगोन आच्छा मोजांनि बाथ्रा आरो आंहा फ्लाइटनि समा जासिगोन थांनोसै आं आच्छा बानलु बेदां आं नोंखौ एयारपर्टसिम दोनहैनो हागोन ना नोंलाय माथो गाबोननो थांखागोनबालाय आसामाव मानो दोनहैलाय थांलाय फैलाय खालामबाय थानांगौ आं हारसिंनो थांनो हाखायो आरो बै सिख्लाखौ लोगो हमैया मा मुंमोनलाय जोंलारिखौ लोगो हमलांला बेनि फिननायखौ आं नोंनो होनांगौ होननानै साना जागोन दे होमबालाय आं थांनोसै अलरेडि गारि बुकिं खालामखानानै लाखादों आं बिदिब्ला नों हटेलाव थांफिनला थाङा दे होमबालाय थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय बानलु बेदांजों जापानाव माउथ फुजि हाजो नायफैनो मोननाया बेनिख्रुइ आरो देरसिन मा नांबावगौ आंनोलाय बे बुहुमावलाय बानलु बेदां नोंखौ आसामाव थाबैनो लोगो हमहैगोन आं एन्टनिय' औ जोंलारि नों आंखौ लोगो हमनो बुङाखैबाबो आं दिनै नोंखौ नायनो फैबाय आं नोंखौ गारनानै थानो हाया जोंलारि बेफोर खोथाखौ खोनासंनो आंहा सम गैया आं नोंखौ बुंखादोंना आंखौ लोगो हमफैनाङा होननानै आंखौ जापानाव सिरि थाथ'नो हो होननानै बेखौनोथ' नोंनि मोजांखौ हास्थायनानैथ' आङो दिनै नोंखौ लोगो हमनो फैबाय आं न'आव साननैसोनि थाखाय थांनो नागिरदों बिनि उनाव नों जेरै लुबैयो बेबायदिनो गासैखौबो खालामजोबगोन अब्ला गावखौ मोजाङै नायबानो जाबाय आं थाबैनो फैफिनगोन आंखौ निमाहा हो एन्टनिय' नोंखौ आं जेसेबांखि मोजां मोना मानो आं आंनि आइ आफानि मान सन्माननि अनगा आं जेखौबो मिथिया बिसोरखौ दुखु होनानै आंनि सुखुखौ आं मालाबाबो नागिरा आंखौ निमाहा हो एन्टनिय' जोंलारि औ मा खालामदों नों सिखिरि बेवहाय बे खोथाखौ आं नोंनावसो सोंनांगौ नों आंनावसो उल्था सोंफिनबाय
नोंलाय माथो खालामदों बे ब्रिजआव? ओरैनो जिरायदों आं दसे। नोंलाय बहाथो थांदोंमोन? सानाव माउन्ट फुजि हाजो नायहैदोंमोन आं। बेनि उनाव अफिसनि मोनसे खामानि मावनानै ओरैनो नोंनि केफेआव साहा लोंनो होननानै फैदोंमोन। नाथाय नों गैया, बेनिखायनो बिथिंजाय फैफिनबाय आं। बेवहायनो नोंखौ लोगो मोनबाय। आच्छा, औ, बे मोनाबिलियाव ओरैनो दसे बेरायनाय नेम दंखायो आंहा। बेनिफ्रायथ' गाबोन आंबो न'आव थांगोन। बेनिखायनो जापाननि स्ट्रिटखौनो नायनानै लास्राबाय। आरो माला फैफिनगोन जापानाव? जापानाव माला फैफिनगोन बेखौथ' आं मिन्थिया। नेक्स्ट आंना प्रजेक्टआ केनाडायावसो जागोन। वाव, नोंलाय मालाथो थांगोन? नों न'आव थाङोबा आंखौ लोगो हमनो दाबाव जोंलारि। जागोन दे। आरो नों मिथिगौ ना बानलु बेदाङा दिनै न'आव थांबाय? आं मिन्थिया। बानलु बेदाङा न'आव थांथ'नो गोसो गैयामोन। नाथाय नोंजों इगनर खालामजानानै बेसेरा बानलु बेदाङा हारसिंनो न'आव थांबाय। एसेबां मोजां मोनो बानलु बेदाङा नोंखौ, नोंसो बुजियासै। आं बुंखायो बानलु बेदां बायदि मानसि नों मोननाय नङा। नों आंखौ गाज्रि मोनबाबो मोजां मोनबाबो बेखौ हले आं बुंगोनानो। बानलु बेदाङा जोबोद मोजां मानसि। उनाव लोगो मोनफिनगोन। गाबोन आंबो न'आव थांखागोन। बाय बाय जोंलारि। जागोन दे। नों मोजाङै थांबानो जाबाय। नोंबो मोजाङै थाबानो जाबाय। आरो नोंनि नाम्बारखौथ' आं मोनखाबाय। आं नोंखौ कल खालामगोन दे। बाय बाय, टेक केयार। बिदिनो गासैबो थांजोब जापाननिफ्राय। गासैबो थांजोब। आं हारसिङै फकास खालामख'नोनो हाला। आंनि लाइफनिफ्राय जेसेबां मानसिफ्रा गोजान जायो एसेबांनो मोजांसो मोनसिनग्रा जाबाय आं। नांला आंनो रावनिबो डिस्टार्बेन्स। थागोन आं बेफोरबायदिनो हारसिङैनो। आं सेकेन्ड हेन्ड सिलाइ मेसिन बायनो फैदोंमोन। आच्छा बारु थाइबानि लारु, ओमफ्रायलाय मानो गसंनानै थाबाय थाखो? आंनाव फैसाया जोबनानै होबाय। आं दा टमटमाव थांनो आंनाव फैसा थाइसेबो गैया। होमबालाय नोंलाय बे सिलाइ मेसिनखौलाय अबेनिफ्राय बायनानै लानानै फैखो? आं अनलाइनाव सासे मानसिया सिलाइ मेसिन सेकेन्ड हेन्डआव फानगोन होननायखाय कल खालामदोंमोन। बे मानसिया बेसिम लाबोनानै होफैदों। बे सिलाइ मेसिननो फैसा होनायावनो जोबजोब्बाय आंना। थाइसेबो खमायासै बियो। आइला जामाइला, आंनावबो फैसा थाइसेबो गैयाना दा होनानै होथ'नोबो। दा नोंनि बे मेसिनखौ बाइकआवबो थिखोनानै लांजागोन जानोलाय? आं थाबायनानै थांगोन। नों सिलाइ मेसिनखौल' न'आव दोनहैथां। आच्छा बारु थाइबानि लारु। जागोन दे। आदा एमाव दाजा। थेंक इउ। जेबो नङा दे। नोंल' मोजाङै खामानि मावनानै आवगायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय मोनसे खोथा, बै गाम्बारिखौ सिनायो नामाब्रा नोङो? गाम्बारिखौ? सोर गाम्बारि? आरे बै गाम्बारियालै, नों जे खेबसे नोंसोरजों हाथायाव लोगो मोननानै रायलायदोंमोन ना? बे गाम्बारिया? औ, सिनायो। आच्छा, बेखौ आंनो रायथिनानै होगोन नामाब्रा? आं फेसबुकआव बिराद हाय हेलौ होननानै बुंहरदों। बे आंखौ ताल लाथारालै। मानो लाजाया नोंलाय? मिन्थियालै, मानो गोसो थोआबा आंखौ सिख्लाफोराबा। जियानो जादोला बे गाम्बारिखौ आंनि थाखाय रायथिनानै होनो हागोन नामा नों? जागोन दे। आच्छा, माला रायथिहैगोन नोङो? बुंलाय। आं गाबोन लोगो मोनबा सोंगोन। आंनि स्कुलाव थांबा लामायाव लोगो मोनबाय थाखायो बेखौ। आच्छा बारु थाइबानि लारु। हायोबा नों कल खालामनानै खोन्थाहरबाबो जागोन। जागोन दे। आच्छा, होमबालाय टाटा बाय बाय। नों थाबायनानै फैबाय थादो होमबालाय। औ, जागोन। मा हारसिं गसंबाय थादों नों बेवहाय? मानो नांगौ नोंनोलाय? जेब्लाबो उल्था उल्था बुंबाय थानाङा। आं नोंनि बयफ्रेन्ड। नोङो आंखौ इगनर खालामबाय थायो। नोंखौ बुसिगोनसो आं। देलाय बुलाय। नों बुबाबो गिखायाबो आं। आरो आं नोंखौ मोजांबो मोनखाया। नों बिदिसो बुंदोंना? नोंखौ दिनैनो लानानै थांगोन आं जोंहानाव। होमबाबो आं नोंखौ गिया। नों बायदि मानसिखौ आं गोसो थोआ। आंखौ गोसो थोआनो? नैबे गोमबोरखौ। बेबायदि सिख्लाया मेरलालै गोमबोर। आंनो थाम्फै देलायखौनो नांगौ। बियो एसेबां अहंकारि ना, बेनि अहंकारखौ सेफायजोबगोन। फैसा मोननानै बेफोरबायदि मेसिन बायनानै लाबायखो बे दर्जिखौ? नोंबो मिथिया होमबा? मिथियाथ' आरो। बबेनि फैसा मोननानै बेफोरबायदि बायनानै लाबोखो बेलाय? आं मिथिनायावथ' बेथ' दर्जिनावबो थांफेराखै, सिलायनोबो रोंफेरा। बे गथ'आनोथ' मा खालामनो सानखोबाल? मालाय रोङो खोमा, सिरि सिरि नोंसो मिथिया। जियानो जाया मानोलै, आंहा डिलिभार खालामनाय मानसि डिलिभार खालामबाय। बास जाबाय। दालाय गावलाय बहाथो दं बे थाम्फै देलाया? बेनाव फैसा गैयानो, आरो आंनावबो फैसा गैयाना। ओंखायनो थाबायना फैनोनो होबाय आं। गावआबो थाबायना फैबाय। दे होमबालाय। आच्छा बारु थाइबानि लारु मेद' चला। दे होमबालाय। बाथामिसा, सोरनिफ्राय फैसा खावनानै लांलायखो बाल बेलाय? सोरनिफ्राय फैसा खावनानै लांलायखो?
हेलौ लोगोफोर आं दाउसा देलाय मुसुगुर फुलायलाय नोंथांमोनाबो जुदि दख'ना बायनो गोसो दङबा नैबे नाम्बाराव आंनिफ्राय अफाराव मोनगोन खिन्थु नोंथांमोना मेसेज खालामनांगोन आरो नाम्बाराव नोंथांमोना जानला मोनला कुइसन खालामनाङा अब्ला जानाय नङा नोंथांमोना खालि दख'नानिल' सोमोन्दै फन मा होनोमोनलाय दख'नाखौल' नांगौबा नोंथांमोना कल खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना स्पेशेलि DM खालामबानो जाबाय लोगोसे मोनसे फोसावनाय जायफोरा लाब्रा नायगिरि बिथांमोना डिसकाउन्ट मोनगोन अके आंनिफ्राय बेनिखायनो दिनैनो दानो थांनानै नैबे नाम्बाराव थांनानै माखासे दख'नाफोरखौ नोंथांमोना मा रोखोमनि दख'ना नांगौ नोंथांमोना स्क्रिनशट मारिनानै बा जोंनि पेजावबो दुम्फावनि पेजाव होनानै होदोंलै आङो नोंथांमोना बेवहायबो आंनि नाम्बारखौ लानानै नोंथांमोना दख'ना बिहरदो क्रिसमासाव गाननो थाखायबो जि मोजां गुफुर गुफुर दख'नाफोर दङ नोंथांमोना बेखौ अर्डार खालामनानै लादो आरो माखासे फट'फोरा सरि दख'नाफोरा फट'आ मोजां नुवाखैबो जानो हागौ नाथाय रियेलाव खम बेसेनावनो होगोन जोङो माखासेफोरा दुखु मोनलायलांगोन खमावनो होथारदों बाल दाउसो देलाया होननानै बेनिखायनो नोंथांमोना जोंनो मेसेज हरनानै जोंनिफ्राय अर्डार खालामनानै लादो आरो अननानै आंखौ हेफाजाब होदो दावबायनायाव उननि फैबाय थानाय समाव नोंथांमोना आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन बुस्थु मोनगोन बर्थमान नोंथांमोना लाब्रा बड' कार्टुनखौ अनसायोबा बेखौबो अनसायदो अके दे होमबालाय नोंथांमोना आंनि कार्टुननि केरेक्टारखौ रियेलजों दा रुजु रियेला बेलेग कार्टुना बेलेग अके दे होमबालाय प्रम'सना जाथ'लायबाय महारानि फैबाय न'आव नुखानानैबो सोङो बुंबालाय खोथायाथ' जि गिदिरखाना आच्छा बुंलाय नों बे दर्जिखौ बहानिफ्राय बायनानै लानानै फैखो हे बेखौ दर्जि ना मा होननानै बुङो बेखौ बहानिफ्राय लानानै फैखो नोङो बहानिफ्राय फैसा मोनखो सोरनिफ्राय खावलायखो बे बाराव आं रावनिफ्रायबो खावाखै आं गावनि फैसाजोंसो बायदों आयु बाला बबेनि फैसा मोनखो नोंलाय आब' दुम्फावनिफ्राय बिनानै लायदों दुम्फावा नोंनो फैसा हरदों औ फोथायाबा सोंहैबानो जाबाय आरो दिनैनिफ्राय आंनि खामानियाव जेबो बुंनाङा नोंसोर आंनो फैसा होआ ना बेनिखायनो गाव गोसो बायदि मावगोन आं नोंथ' आंखौ हेफाजाबबो होआखै आरो आंखौ हेफाजाब होआलासिनो जेबो बुंनोबो नाङा गाव गोसो बायदि खामानि मावगोन आं न'नि खामानिखौ मावनांगौबा मावगोन नाथाय आंनि पार्सनेल खामानिखौ नों जेबो बुंनाङा बेहाय दे आंलाय माथो बुंनो नों जेखौ मावो बेखौनो आंबो मोजां मोनफासिगोन आरो माथो खालामबावनो नाथाय फरायनायखौ गारनो मोना दे आं बुङाखैना आं फरायनायखौ गारगोन होननानै आंलाय फरायखागोनबो ना आं मालाबाबो बुङाखै फरायनायखौ गारगोन होनना आं दानिफ्रायनो खामानि मावनानै माहाजोन जागोन बेखौसो बुंदों दा देहाय दे नों जेखौ मावो बेखौनो आंबो हेफाजाब होनोसै आरो नाथाय खामानिखौ मावोबा गोसो होनानै मावदे साजों खामानि मावबा जाया अबेबा खामानिखौ नोङो बारुरुबो मोनगोन गिबि खामानि मावजेननायाव गिनायबो मोनगोन लस जागोन बायदि बायदि होननानै दे मावलांबाय था नोंनि नोमाया इसेबां गाज्रि नङाबा नों गोसो होनानै मावोब्ला आं मोजांसो मोनगोन ना होमबालाय माथोबाव आंनि सायाव फोथायनाय लाखिबानो आं गासिखौबो मावजोबगोन दे होमबालाय थां बे बुस्थुखौ न' सिङाव दोनै थां आं साहा फुदुंहैनि दिनै मुदा मोजांथार माथिबाय नालाय मानि थाखायबा माबाफोरसो लटारि नांदों नामा बेहालाय एफा खुसि जादों आयै मानसियालाय ओंखाम जादोंना जायाखै नोंलाय हा बानलु मानसिखौलाय ओंखाम जायै बायदि उन्दुदोंना उन्दुवाखै बेफोरखौ सोंबाय थानाङा आंनाव होमबाबो आरोहाय आयै सख्ल' बख्ल' आंनि आबा नोङो मारै दसे बेरायनो थांनायावनो बिदि जानानै फैखो मोदोमाव दांबाय थानाङा आरो सानसे ओंखाम जायाबा मानसिया थैया बिदि होननानै ओंखाम जामाराखैसो होमबा नोङो र' बानायहैनि आङो थां दुगैनानै मानसिया फ्रेस जाहैलाय जापानाव थांनानै ओंखाम मोजां जामाराखैसो बियो दाहायसो उनफ्रावसो मोजां सोंनोसै आं आयै बानलु बायदा फैबायनो औ फैबाय मा लाबोखो बियो आंनि थाखाय नायहैनि र' मा लाबोनो रोंनो बेलाय बेबो गावसोर बिदा बिनानावनिसो खाहानिसै आरो मोजां दाउ साला फुदुंनो हायनि र' ओरैनो मानसियाबो गुसु जादों लोमजानानैसो फैबाय हारसिं थांजाखानो बादोंमोन आं बेखायनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअआ बरिंबो जानो हागौ लोगोसे गुसुंद्रायबो जानो हागौ थ' लोगोफोर गाबोननि भिडिअखौ गोलाव लाबोनोसै दे अके बाय लोगोफोर गुड नाइट